खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो फैगौ 8 जुनाव बिटिआरनि 22 नं खख्लाबारि बियाबाव उफ्रा बिसायख'थि जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल आरो बिपिएफ मोन्नैबो दोलोआ गाव गावनि दोलोनि बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होबाय। इउपिपिएल दोलोनिफ्राय मन्टु बर' आरो बिपिएफ दोलोनिफ्राय शंकर बसुमतारी बिथांमोनखौ फोसावनानै होबाय। इउपिपिएल दोलोनिफ्राय मन्टु बर' बिथांखौ बिजाथि महरै फोसावनानै होदों एमपि रेनगोरा नार्जारिया। मन्टु बर'खौ इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै फोसावनायखौ लानानै एमपि रेनगोरा नार्जारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों दि आसामाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सोरखार आरो बिटिआरआव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सोरखारा मोजाङैनो सोलिगासिनो दं आरो बिथांमोनहा गोख्रोङै सोरखार सालायगासिनो दङ। बिटिआरनि 32 लाख रायजो राजानि खामानिखौ मित्रजोत सोरखारा मावनो बिबान लादों आरो बिटिआर ओनसोलनि जौगानाय आरो गासै हारि माहारिनि मोनथाय आरो रैखाथिनि गासै बिथिङावनो खामानिखौ जयैनो मावगासिनो दङ। 22 नं खख्लाबारि बियाबाव गासै हारि माहारिनि जौगानायनि थाखायनो मित्र दोलोनिफ्राय गनायजाथाव बिजाथिखौ फोसावनाय जाबाय होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थियाव प्रमद बर' बिथाङा गयबारि आरो खख्लाबारि मोननै बियाबाव बिसायख'थिखौ गेलेदोंमोन जेराव बिथाङा मोन्नैबो बियाबाव देरहासारनो हादोंमोन। उनाव बिथाङा खख्लाबारि बियाबनिफ्राय रिजाइन होदों बेनिखायनो दा खख्लाबारि बियाबाव उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। फैगौ 8 जुनाव उफ्रा बिसायख'थिया खुंजागोन आरो 12 जुनाव बिसायख'थिनि फिथाइया फोसावजागोन। नगावनि बाथ्रादबा पुलिस थानाखौ अर सावनानै होनाय आरो पुलिसनि सायाव गाग्लोबनाय जाथायखौ लानानै सा 7खौ एरेस्ट खालामबाय आरो सा 14खौ सोंनाय फिननाय लानो थाखाय हमबाय। मख'नो गोनांदि नगावनि सालनाबारि गामियाव पुलिस आरो रायजो राजानि गेजेराव दुंहाव थासारि जादों जेराव रायजो राजाफोरा पुलिसखौ बुग्लिनायजों लोगोसे बाथ्रादबा पुलिस थानाखौ अर सावनानै होदों जायजों पुलिस थानायाव थानाय हाथियार एफआइआर कपि गोनां फोरमान पत्र आरो रां खामनानै सेवहांगार जादों लोगोसे पुलिस थानानि साखाथियाव दोननाय मटर साइकेलखौबो सावनानै होदों। गामियारिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला सालनाबारि गामिनि साफिकुल इस्लामा ना फाननो थांबाय थानाय समावनो पुलिसा हमनानै लांनानै थांदों आरो पुलिस थानायाव जिउ गोमाहैदों। साफिकुल इस्लामनि नखरनिया अजद होनाय बायदिब्ला पुलिसा साफिकुल इस्लामनि नखरनिफ्राय रां दाबिदोंमोन नाथाय रां हरैनि थाखायनो साफिकुल इस्लामखौ बुग्लिनानै बुथारदों जायखौ लानानै गामिनि हिनजाव हौवा गथ' गथाय 200निफ्राय 250सोफोरा रागा जोंखांदों आरो पुलिसखौ गाग्लोबनायजों लोगोसे पुलिस थानायाव अर सावनानै होदों जायजों पुलिस थानायाव थानाय हाथियार एफआइआर कपि गोनां फोरमान पत्र रांफोरा खामनानै सेवहांगार जादों। बे दायावनो सा 7खौ एरेस्ट खालामबाय आरो सा 14खौ हमदों होननानै फोरमायथिदों आसामनि स्पेसियेल डिजिपि जिपि सिं बिथाङा। बेनि अनगायैबो बाथ्रादबा पुलिस थानानि असिखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय आरो पुलिस थानानि स्टाफफोरखौबो पुलिस रिजार्भआव क्लज हिसाबै दोननाय जाबाय होननानै फोरमायथिदों। बे गासै जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय स्पेसियेल इनभेस्टिगेशन टीम दानानै होनाय जाबाय आरो साफिकुल इस्लामनि थैनाय जाथायनि सायाव उदां नायबिजिरनो थाखाय नगावनि खाथिनि जिल्लानि एडिशनेल एसपि रेंकनि अफिसारनो बिबान होनाय जाबाय। गुबुन फारसेथिं साफिकुल इस्लाम थैनायनि सायाव डिजिपि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला साफिकुल इस्लामा जौ फेनानै लामायाव उन्दुनानै दंमोन बेनि सायाव पुलिसनो अजद होनायावनो पुलिसा साफिकुल इस्लामखौ हमनानै लाबोदों आरो अखानायै बिसिनि आखायाव गथायनानै हरबायमोन नाथाय साफिकुल इस्लामा लोमजाहैदों जायनि थाखाय मोननै देहा फाहामसालियावबो थिसननाय जादोंमोन नाथाय साफिकुल इस्लामखौ देहा फाहामसालिया थैबाय होननानै फोसावदों होननानै बुंथियो डिजिपि बिथाङा। मख'नो गोनांदि पुलिस थानायाव अर सावनानै होनाय जाथाय जाखांनायनि उनाव जाथायजों सोमोन्दो थानाय सालनाबारि गामिनि सुबुंफोरखौ आयेन बेरेखायै थादों होननानै जेसिबिजों न' बांफोरखौ सिफायहैदों नगाव पुलिस आरो एडमिनिस्ट्रेसना। महापुरुष श्रीमन्त शंकरदेव आरो श्री श्री माधवदेवखौ फुजिग्रा सत्रिय हारिमुनि सायाव खामानि मावग्रा बरंगाजुलिनि श्रीमन्त शंकरदेव सत्रनि सामलायगिरि हरे कृष्ण महन्त बाबजननि जिउ जारिमिनजों दोहोनि भक्तर किरमनि बिजाबखौ बेखेवनानै होबाय बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। बे बेखेवनाय हाबाफारियाव प्रमद बर' बिथांजों लोगोसे गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङाबो बाहागो लादों। इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि जथाय सोरखारा बिटिआरआव जेबो गोदान स्किम लाबोनो हायाखै आरो गोजाम बिथांखिफोरखौ बेखेवगासिनो दं होननानै रायजो राजाफ्रा अजद होबोबाय थानायनि सायाव बिथां प्रमद बर'आ फिननाय होयोदि 17 बोसोर बिपिएफआ मावलांनाय फाबखौ सुस्रांनायावनो 1/4 बोसोर थांबाय 1/4 बोसोरनि उनाव दानिफ्राय खामानि मावनो जागायसिगोन होननानै बुंथियो बिथां प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो बिटिआरआव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ थिसनथाइ होयैनि सायाव बिथाङा बुंथिदों दि जेब्ला टेटनि केसआ बोखारजागोन अब्लानो टेट उथ्रिसारनायफोरखौ बिटिआरआव थिसनथाइ होगोन नाथाय गुबुन फारसेथिं टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों थाद'नाय गैयै टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ थिसनथाइ होनो दाबि खालामदों। प्रमद बर'नि मोनफ्रोमबो फेसबुक पेजनि पस्टआव थाद'नाय गैयै #stand for
टेट क्वालिफाइड केन्डिडेट्स अफ बिटिआर लिरनानै हरनो मेङाखै बिजाथिफोरा। गुवाहाटीयाव होखारजानाय बर'फोरखौ प्रमद बर'आ मानो खेबसेबो खौरां लाफैयाखै? होखारजानाय बर'फोरा प्रमद बर'नि बिदा फंबाय बिब' बिनानाव नङा नामा? बे सोंथिखौ सोंदों सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया। मख'नो गोनांदि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि आरो दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोननि दैदेननायाव गुवाहाटीयाव होखारजानाय बर'फोरनो 1 लाख रांनि अनसुंथाइ होदों। बर'फोरनि अलखदनि समावबो बर'नि राजखान्थिनि दैदेनगिरि बिथांमोनहा नुजाथि होयैखौ लानानै बिथाङा बुंथिदों दि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म लोगोसे डक्टर रनज पेगु जाय बिथाङा सोलोंथाइ आरो ट्रेभेल एफेयार्सनि मन्त्रि बिथांमोनहा नुजाथि फैयाखै। जानो हागौ बिथांमोनखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बादा खालामदों, नङाब्ला नुजाथि फैयोब्ला गाव गावनि मासिखौ गोमाजानो गिदों। गुबुन फारसेथिं प्रमद बर' बिथाङाबो नुजाथि हैयाखै। बेनि जाहोना बिथाङा लोरबां दैदेनगिरि आरो बायजाखानाय दैदेनगिरि। बेनिखायनो होखारजानाय बिदा बिनानावफोरखौ नायहैनो हायाखै होननानै बुंथि बिथाङा। बेनि अनगायैबो सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङा बुंथिबावोदि बेफोर हाया ट्राइबेलनिनो हामोन। गुवाहाटीयाव दैबाना जानायनि थाखाय दै नाला बानायनायनि मुङाव बर'फोर थानायखौ होखारदों। बेराफारसेथिं बे एखे हायावनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि पलिटिकेल एडभाइजार जयन्त मल्ला बरुवानि हा, जिन्जार हटेल आरो बदरुद्दिन आजमलनि 9 बिघा हा दं, नाथाय बिथांमोननि हाखौ दांनो हायाखै। बेबायदिनो सोलो खालामनानै बर' एबा ट्राइबेल थानाय हाफोरखौ आसाम सोरखारा जेब्लाबो सेनो नाजादों होननानै बुंथियो। लोगोसे आसाम सोरखारा सिगांनि समनिफ्रायनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलखौ सिफायबोदों। आसामनि राजथावनिखौ जेब्ला शिलंनिफ्राय दिसपुराव लाबोदोंमोन अब्लाबो दिसपुरखौ राजथावनि खालामनायनि मुङाव खोला कामरुपनि सिङाव थानाय खोला कामरुप गुवाहाटी ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि 3 लाख बिघानि गोबां आरो खोला कामरुप सयगाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि 3 लाख बिघानि गोबां हाखौ सिफायदोंमोन आरो गुबुन गुबुन ट्राइबेल नङै सुबुंफोर आरो गेदेर गेदेर माल्टिनेशनेल कम्पानिफोरखौ लाबोनानै दोनफैदोंमोन। दाबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सोरखारा राजखान्थि सोलो खालामनानै बर'फोरखौ गादबगासिनो दङ आरो आसाम सोरखारनि बेबायदि खालामबाय थानायजों बेनो रोखा जायो आसामाव बर'फोरखौ माब्लाबाबो गोरोबनानै थानो होनाय नङा, जायनि थाखाय आलादा बड'लेण्ड रायजोनि गोनांथि। बेनिखायनो खौसे जानानै सुबुंखान्थिजों आलादा बड'लेण्डनि थाखाय दाबि खालामनो नांगोन होननानै बुंथियो सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि थांनाय गोजां बोथोर समावबो गुवाहाटीनि नलपारायाव बर'फोरखौ होस्रांदोंमोन आरो दा फिन जुब जुब अखानि बोथोराव बर'फोरखौ होस्रांबावदों। जायनाखि इउनाइटेड नेशनआ गागि थागिबिफोरनि थाखाय माखासे मोनथाय होखादों, नाथाय आसाम सोरखारा बे मोनथायखौ सिफायनानै सुबुं मोनथायनि हेंथा खामानि मावदों होननानै बुंथियो बिथाङा। जायनाखि बर'नि आजै आजौमोनहा महाराजामोन आरो बेफोर हाया जोंनि राजा महाराजाफ्रानो होलांखानायमोन। नाथाय बेफोर बर'फोरनि हानिफ्रायनो दा बर'फोरखौ होखारदों होननानै बुंथियो बिथाङा। आरो होखारजानाय बर' सुबुंफोरनो बे हायावनो थानो थाखाय हानि पाट्टा होनायजों लोगोसे न' बां लुनानै होनाय आरो खहा सुफुंनानै होनायनि राहा खालामनानै होनो थाखायबो दाबि खालामो बिथाङा। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि सायाव बिथाङा बुंथिदों दि हेमन्त बिश्व शर्माया राजखान्थि सोलो खालामनानै प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारीखौ एजेन्ट महरै बाहायनानै गोरोबथानि ड्राफ्टखौ एनडिएफबि बिदा फंबायफोरनो दिन्थिग्रोआलासे बे बिटिआर गोरोबथाखौ खालामदों। आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय 5,000निबो गोबां बर'फोर मुंख्लं जानानै मोननाय 2003 मायथाइनि बिटिसि गोरोबथाखौ फोजोबस्रांनो थाखायनो सोलो खालामनानै बे बिटिआर गोरोबथाखौ खालामदों होननानै बुंथियो सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङा। आसामाव दैबाना आरो हा गिसिगानायजों सा 18नि जिउ खहा जाबाय। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिआ रिपर्ट फोसावनाय बायदिब्ला आसामाव दासिम दैबाना आरो हा गिसिगानायजों सा 18नि जिउ खहा जाबाय। सा 18नि मादाव सा 13आ दैबानाजों जिउ गोमादों आरो सा 5आ हा गिसिगानायजों जिउ गोमादों। बेनि अनगायैबो रिपर्टनि बायदिब्ला 3,246 गामिनि 8,39,691 सुबुंफोरनाव गाज्रि गोहोम गोग्लैदों आरो 1,732 हेक्टर आबादा खहा जादों। एसडिआरएफ, एनडिआरएफ आरो भलन्टियार्सफोरा 24,749 सुबुंफोरखौ रैखा खालामदों। लोगोसे 499 रिलिफ सेन्टार आरो 519 रिलिफ डिस्ट्रिबिउसन सेन्टार बानायनानै होनाय जादों, जेराव 92,124 सुबुंफोरा थादों। थाबैनो बिटिसिआव गोदान सोरखार दागोन। खम समनि गेजेरावनो बिपिएफ दोलोआ सोरखार दानो हागौ। बे खोथाखौ बुंथिदों बनमालि बर'आ। बिथाङा बुंथिदों दि सिगाङाव बिपिएफ सोरखार दागोना 99.9% रोखा जाखाबायमोन, नाथाय 1% थाखायनो थालांनो गोनां जादों। बयबो मिथिगौ हाग्रामा महिलारिया सादा गोसोनि सुबुं आरो खुलायै खोथा बुङो।
गासैबो थि जानायनि सिगांनो हाग्रामा महिलारिया खुलायै खोथा बुंनायनि थाखायनो सोरखार दानायनिफ्राय थालांनो गोनां जादों। बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदों दि सिगांनि समाव सासे सरासनस्रा सुबुङा आर'जलाइ लानानै हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनो हायोमोन। नाथाय दा रायजो राजानि थाखायनो बिटिसि मावख'आ सम सम बन्द'बो थायो होननानै फोरमायथिदों आरो दा रायजो राजाफ्रा बिटिसि सोरखारजों गोजोननाय गैला आरो गोदान सोरखारनि गोनांथिखौ मोनदांदों। रायजो राजानि बे हास्थायनाया थाबैनो जागोन आरो बेनि थाखाय नाजागासिनो दं होननानैबो फोरमायथिबावो बनमालि बर'आ। बेनि अनगायैबो हानि जेंना सुस्रांनायनि मुङाव इउपिपिएल सोरखारखौ रां लानायनि खौरां खोनानो मोन्दों, नाथाय बेनि फोरमान गैया। रायजो राजाफोरनि जि मोन्थाय बे मोन्थायनि थाखाय रां लायोबा बेयो जाख्ल'नाय जागोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।